दिनै बेवहाय जोंनि बिजेपि इउपिपिएल मोननै हान्जाजों मोनसे कोअर्डिनेशन मिटिं जादों सराइबिल ब्लकनि सराइबिल मण्डलनि जोंनि गसाइगाव नैबे इउएन फिल्डआवहाय आरो बियो दिनैहाय गोबां मानसिनि नुजाथिनायावहाय बे जे जोंनि बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव मोनसे कोअर्डिनेशन मिटिं जादों जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ सापर्ट खालामनानै बे मेलखौ खुंनाय जादों। सर बिटिआरनि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि सेक्रेटारि बिथां बिक्रम दैमारिया बुंबाय थायो माने बिटिआर सरकारा रावबो जोंनि ओनसोलनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि हाना बे समाव कन्ट्रेक्टरजोंसो रायलायगोन ना जोंथ' लिडारजों लिडारब्लासो रायलायगोन सोरबा लिडार बुंनायखौ सोङोबा आङो फिननाय होगोन सोरबा कन्ट्रेक्टर ठिकादारा बुंनायनि सायाव आं फिननाय जेबो होआ बिया सोरबा जोंनि इउपिपिएलनि ठिकादारा फिननाय होगोन बेनो बियो बिपिएफनि ठिकादार बिहा गोबां बिलनि लायबिलिटि दं सानाव बिथाङा बिपिएफजों ओंखारो हराव जोंनाव इउपिपिएलआव गावनि बिलखौ बिखुमा फैयो आरो मास मोननै मोनथामसो सिगां बिथाङा गावनि बिलखौ होयोब्ला जोंनि इउपिपिएल हान्जायाव हाबनोसै होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय जिहेतु गोबां लायबिलिटि गालांबाय 3,200 कौटि लायबिलिटि गालांबाय सिगांनि हाग्रामा सरकारा दिनै जों बेखौ बोसोरसेयावनो होजोबनाया सम्भब नङा थेवबो गोबां होनाय जाबाय प्राय 1800 कौटिसो थाखाखौनो सुख'नाय जाबाय दानिसिमबो आरो बिक्रम दैमारिया जिहेतु सानाव जोंनि इउपिपिएलनि हेंथायै बुङो आरो हराव बिथाङा इउपिपिएलआव बिल बिखुमा फैयो बेथ' बोरै जानो ओंखायनो बिथांनि बुंनायखौ जोंनि इउपिपिएलनि कन्ट्रेक्टरासो फिननाय होगोन। बिथाङा गोबां अभियोग लाबोयो माने बिटिआर दफाफ्रा मावफुंजाबा बे ठिकादारा मा मिथिगौ बिटिआर सुक्तिनि सोमोन्दैलाय ठिकादारसो बियो जेबो मिथिया बियो बेसेबां थिका मोनगोन मोना बेखौसो सानो बियो बे सुक्तिनि गेजेरजों जे जोंनि बिटिआरनि सिमाया गहपुरसिम बारायबाय बे सुक्तिनि गेजेरजों जे जोंहा बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय बे सुक्तिनि गेजेरजों जे बर' रावा दिनै आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय बे सुक्तिनि गेजेरजों 10टा कलेजा प्रभिन्सियेलाइज जाबाय बे सुक्तिनि गेजेरजोंनो दिनैहाय जोंनि बर'फ्रा एसेम्ब्लियाव बर' रावजों जे बुंनो मोननाय जाबाय आसाम एसेम्ब्लियाव नोंथांमोना थांबा नुगोन बर' रावजों दा लिरनाय दंजोबसै आसाम एसेम्ब्लियाव बेफोरखौ बिथाङा मा मिथिनो आरो गोबां बाथ्रा बे सुक्तिनि गेजेरजोंनो जादों दिनैहाय बे सुक्तिनि गेजेरजोंनो जोंनि बिश्वनाथ सनितपुरनि जे बर' रायजो राजाफ्रा हानि पाट्टा मोननो हादों रोजा रोजा न'खरफ्रा हानि पाट्टा मोननो हादों बेखौ बे ठिकादारा मा मिथिनो गथिखे ठिकादारनि सोंनायनि फिननायखौ आं होआ सोरबा बिपिएफनि लिडारा माबा सोंदोंबा आं फिननाय होगोन।